सिनियर आर्टिस्ट एसोसिएशननि मिट टुगेदार जादों नैबे पथा दैलाम दावधारा ओनसोलनि नैबे पिकनिक स्पटआव बेवहाय जोंनि बड' सिनियर आर्टिस्टनि जेसेबां माने मावनो गोनां थांखिफोर दङ सुखु दुखु आथिखालाव बेसेबां दावगादों आरो फिउचाराव जों मा मावनांगोन बे जोंनि सिनियर आर्टिस्टनि जि हाबाफारि बेफोरखौ जोङो नैबे मिट टुगेदारनि गेजेरजों मोजाङै रायलायलायनानै मोनसे थांखि लानाय इयुनाव मावलांनो थाखाय मोनसे जोङो जमा जालायदों। बेवहाय जोंनि गोबां महरगिरिफोरा नुजाथिफैदों दाब दाब जिल्लानिफ्राय बे पार्टिसिपेट खालामफैदों। दा बे हाबाफारिया मोजाङै सोलिबाय दङ। नोंथाङा बर' सावथुन मुलुगनि सासे महरगिरि हिसाबै फैबाय थानाय यांफोरनिसिम मा फोरमायनो सानो? आङो सासे महरगिरि हिसाबै आं बेखौनो फैगौ जोंनि जेनेरेसन जोंनि महरगिरिफोरनि थाखाय आङो जोबोद जौगालांनायखौ आङो आसा खालामदों। दानि गोदान जोंनि जाखांफुनाय महरगिरि दावगानाय जोंनि फरायसुला फरायसुलि महरगिरिफोरा माने मोनसे फर्मेल लामाजों थांनानै माने गावनि माबाखौ जोङो लानानै हानांगोन सिगां केरियारजों लोगोसे फर्मेल जि मोनसे गावनि ड्रामायानो जा रोजाबनायानो जा मोसानायानो जा बेखौ मोनसे फर्मेलाव लानानै मोनसे नेमजों थाङोब्ला जोंबो गुबुन हारिफोरा डेभेलप हारिफोरा जेरैहाय हारिमुखौ गोजौ फारसे लांनो हादों बेबादिनो जोंबो जोंनि बर'नि जि महरगिरिफोर जोंबो बुहुमाव जों महरगिरि हिसाबै जोंबो गोजौ फारसे सिनायथि होनो हागोन बेखौ आं आसा खालामो।